हेलौ लोगोफोर गुड मर्निं माबोरै दङ नोंसोरो आं दासान्दि जोबोर मोजाङैनो दङ आसा खालामो नोंसोरबो मोजाङैनो दङ माने दिनै अखा हाबाय थादों आरोना माथोखौनो मोजां खोनाया लाल साहाखौनो स्राय लोंनोसै आरोना लोगोफोर फुङाव तेजपात होनानै संख्रिनि साहा लोङोबा इमान मोजां नाङो आरोना देहाखौ मा संनो सानदों दे आं लोगोफोर खोन्थानो हायोबा आफाया हाथाइनिफ्राय अमा बेदर लाबोदोंमोन आरोना बेखौनो एवनो जोंहानि न'खरनि मानसिफ्रा माने मस्ला मस्लि जानो हाया आरोना ओंखाय पियाज सामब्राम गुफुर आरो बानलुल' जायो आरोना बेनिफ्राय मस्लानि मादाव मिट मस्ला आरो रेड चिलिखौ जायो आरोना दा आं रेड चिलिखौ होला खालि मिट मस्लाखौ आन्था होगोन आरोना संख्रि एसे होबाय हालदै एसे होनोसै आरोना जोंहा बाबाया एसेबां अन्थाव बाथाव बिहामजो मोनदों आरोना मावथिनो माने लामाया एसे फिसा जादों थाबायथाव आरोना बेखाय एकदम माने बोना होदों आरो बाजैया आलु होनोसै आरोना बेयाव भाजिया मोनसिगोन आरोना रेडि जाबाय मस्ला होनोसै आरोना मिट मस्ला गोरान एवदों नालाय थावा माबायदि ओंखारदों नायलाय बेदरानो फिसा फिसा जालायदों आरोना बेखौ आं ओरैनो गारा आरोना दालि खारै संगोन बे बेजों टिफिननै होबाय आरोना दैखौ दालिखौ खारैद्रायबाबो बोरैबा मोनजायो आरोना ओंखाय थाव सेरनाय बायदिबो जाबाय खारैबो होबाय आरोना एसे पानिया जाबाय नै जोंना अमा राजाया मानसि थांबानो उथिखायो आरोना फाय इथिं कुतु बिथिं फैनाय लिंबानो फैखायो आरोना जोंना कुतुआ जोंना कुतुआ देरबाय आरोना भिडिअ आं होबाय थानाया सिगाङो बे देरबाय आरोना दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना लोगोफोर बाय बाय